Hello lwgwpwr, good morning. खुलुमबाय बयखौबो आंनि बे lwgwpwr YouTube चेनेलावहाय दायो दिनैहाय फुङाव माने बेरायनो फैदोंमोन आरोना आङो फुङाव एसे खारबाय फैबा देहाफ्रा स्ट्रं जायो होननायखाय ओंखायनो बेरायनो फैदोंमोन आरो दा खमावबो 1 किल'मिटार गोजानाव दं आरोना न'नि आङो गोजांनाय बोथोर नालाय नोगोद खुवा खुदुंनाय नुलाय जादों माने ओंखायनो दा बेरायनो फैनाय हिसाबै ससे सानबाय आङो ससे भिडिअ बानायलांनो होननानै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर गोजांनायजों बुंनोनो हालायै जाबाय गेला ओरैबायदि गुसु गोजांसोदों माने नैथिं थांगासिनो माने आं दायो न'थिं थांगासिनो आरोना बै आंनि उनखैजा हाजो दंमोन हाजोखौबो नुलाय जादों नै हाजो सेरजों खारबोदों आरोना दा थांगासिनो आरो न'थिंहाय ओरैबायदि गुसु माने नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर जाहाथे आं भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंसिनिसिम मोनहैयो लोगोफोर थ' बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो आं सिगांखै देखायलांसै नोंथांमोनखौ माबायदि जादों खुवा खुनाय बोथोरा माने गुसुथार जादों आरोना ओरैबायदि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर नैथिं माइ गायदों आरो माइआ मोनबाय माने ओमफ्राय आरो इथिंजाय जोसाफोरा गायदोंमोन माने मोनथ'वाखै आरो बिदिनो मोनबाय माने हानो जाबाय आरोना माइफोरखौ गुसुथार लोगोफोर थ'दो बिदिबा सिगाङाव भिडिअखौ देखायलांगासिनो आं खुवा खुनाया माबायदि जादों नुलायलाय जादों माने दिनैनि भिडिअआ बेसेबांल'सोमोन लोगो मोनसिगोनलाय नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैबा साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आंबो आवगायावबा आवगायलांनो हायो आरोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्टखौ लानानै दे लोगोफोर बिदिबा लोगो मोनसिगोनलाय नेक्स्ट भिडिअआवहाय दिनैनि भिडिअआ बेसेबांल'मोन नालाय दिनैनि थाखाय बाय बाय।